हेलो लोगोफोर फिन नोंथांमोनखौ जोंनि गोरलै चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय। स' दिनै जों आगोलनि बायदिनो मेथ्सनि सिरिजनि जोङो फोर्थ लेसनखौ स्टार्ट खालामगासिनो। स' दिनै नैबे जाबाय फोर्थ लेसननि क्लास 10 जिनि थाखो 4 खोन्दो 4 नि पार्ट नाम्बार नैबे जाबाय 11 पार्ट नाम्बार। स' दा बे पार्ट नाम्बाराव जोङो 4.3 नि 5 निफ्राय स्टार्ट खालामगोन। स' गोबाव खालामालासिनो फै लोगोफोर स्टार्ट खालामदोनिसै। स' 4.3 नि 5 खौ नोंथांमोना बिजाबखौ दिहुनना लाबानो जाबाय। आं फरायना होनो जे रहिमानि बे मोनसेखौ जों खालामखांबाय रहिमानिखौ। स' 5 नाम्बाराव दङ मोनसे थाखो आनजादाव सेफालिनि सानखान्थियाव आरो इंराजियाव मोननै नम्बरनि दाजाबगासेया बेसेबां होदों 30। बेयो सानखान्थियाव 2 नम्बर बारा आरो इंराजियाव 3 नम्बर खमसिन मोननायमोनब्ला बे नम्बरफोरनि सानजाबगासेया बेसेबां जायो होनदों 210 जायो जागौमोन। दा बेनि मोननै आनजादाव मोननाय नम्बरफोरखौ दिहुन। स' दा बेनि खारणे जोङो हमना लानांगोन जोङो लोगोफोर मा नाम्बार बियो 5 नाम्बार 4.3 नि 5 नाम्बार लेट आं जायखिजाया मोनसे हमना लानोसै लेट सेफालिया सानखान्थियाव मोननाय नाम्बार सानखान्थियाव मोननाय नम्बर इक्वल टू मा हमखो आङो x देयरफॉर इंराजियाव मोननाय नम्बर इक्वल टू मा जागोन जोंनिया 30 माइनास x। लोगोफोर 30 माइनास x मानो जाखो होनाय दोङो जे सानखान्थियाव मोननाय नम्बर आरो इंराजियाव मोननाय नम्बरजों लोगो नांनानै बेसेबां जायो होनदों बिनिया 30। स' दा जों लोगोफोरनिखौ मोननैखौ प्लास खालामलाय माने प्लास खालामबा 30 मोननांगौ। स' x प्लास 30 माइनास x स' माइनास x कैंसिल स' 30। स' दा होमबा मा जागोन जुदि सानखान्थिनि नम्बरखौ x हमबा जोङो इंराजिनि नम्बरखौ मा हमनांगोन जोङो 30 माइनास x। 30 माइनास x मानो हमगोन जोंनिया बिसोर मोननैखौ दाजाबनानै माने सानखान्थिनि नाम्बार नैबे जाबाय सानखान्थिनि नाम्बार आरो नैखिना जाबाय इंलिसनि नाम्बार बिसोर मोननैखौ दाजाबना जोंनिया बेसेबां मोनो होनदों 30। स' सिम्पली बेखिनिखौ बुजिबायना लोगोफोर। स' दा एबार नेक्स्ट थांसै एकॉर्डिंग टू क्वेश्चन। स' दा एकॉर्डिंग टू क्वेश्चन मा होदों एकॉर्डिंग टू क्वेश्चन होनदों जे बे सानखान्थियाव 2 नम्बर बारा सानखान्थियाव बेसेबां नम्बर बारा मोनदों 2 नम्बर बारा माने सानखान्थियाव बेसेबां मोनदोंमोन x 2 नम्बर बारा माने मा जागोन बियो x प्लस 2 बेखौ बुजिखाबाय दा। स' बेनिफ्राय इंराजियाव 3 नम्बर खमसिन माने इंराजियाव नम्बर मोननाया बेसेबांमोन 30 माइनास x। दा बिनिफ्राय 3 नम्बर खम मोनदों खम लायोबा आरोना 3 नम्बर खम लाबा मा जागोन 30 माइनास x माइनास 3 नैनिफ्राय माइनास 3 माइनास खालामना होबाय। दा बिदि लायोब्ला बेफोर मोननैनि सानजाबगासेया बिसोर मोननैखौ जोङो सानजाबना होबा बेसेबां जायो होनदों जोंना 210। स' दा बे जाबाय सिम्पल इक्वेशन। स' बिनिफ्राय दा बेखौ केलकुलेट खालामदोनिसै x प्लस 2 बेनिफ्राय नैखिनाखौ सानजाबदो 30 माइनास सरि दा 30 निफ्राय 3 थांबा जोंना बेसे थायो 27 माइनास x इक्वल टू बेसेबां 210। स' इमप्लाइज जे दा नै x दों नैखिनाखौ सानजाबदो खेबसे x 27 माइनास x प्लस 2 27 minus x equal to 210. So implies that 27x minus x square plus dan ini सानजाबा जोंना मा जागोन 54 minus 2x equal to 210 implies that minus x square के सिगाङाव लाबाय दा 27x दों minus 2x दों दानखोबा बेसे जागोन 25x plus 54 dan निखौ इथिं लाबा मा जागोन minus 210 equal to 0. So implies that minus x square plus 25x minus ni मा जागोन जोंना दा 210 निफ्राय 54 थांबा बेसे जागोन 10 निफ्राय 4 थांबा 6 ओमफ्राय 20 निफ्राय 5 थांबा बेसे जागोन जोंनिया 15। स' बेसे जागोन minus 156 equal to 0। दा नैखौ जुदि जोङो नैदों कम्पेयार खालामबा नैखिनाखौ जुदि ax plus bx plus c equal 0 सरि नै मोनसे नङा जोंनिया मादों कम्पेयार खालामगोन आङो ax square plus bx plus c equal 0 नै दों जुदि नै जौगानि समानथाव जों जुदि जोङो नैखौ कम्पेयार खालामबा बेवहाय here a equal to मा मोनगोन आङो -1 b equal to बेसेबां 25 c equal to -156। स' दा जों बेखौ जोङो दा जौगानै मा होनदों बे मोनसे दोङोमोन जे बेखौ जौगानाय मावसुलु बाहायनानै जोङो दिहुनदों। नोंथांमोना जौगानाय मावसुलु बाहायालासिनो सानजागिरि आदबजों खालामनानैबो दिहुननो हागोन।
आं जौगानाय मावसुलुजों दिहुनना होनसै स' बिनिफ्राय नेक्स्ट स्टेपा जाहैबाय बेखौ दा आं लानोसै जों मिथिगौ जे जौगानाय मावसुलु बाहायना मोनो जौगानाय मावसुलु therefore जौगानाय मावसुलु बाहायना मोनो जौगानाय मावसुलु बाहायबा मा मोनो लोगोफोर x इक्वल टु जोंना मा माइनास b प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a सो दा माइनास b नि माना बेसेबां 25 माइनास 25 प्लास माइनास b स्क्वायर माने 25 स्क्वायर माइनास 4 इनटू a नि माना जाबाय माइनास 1 बिनिफ्राय c नि माना बेसेबां माइनास 156 बाय 2a माने 2a a बेसेबां जोंनिया माइनास 1 so implies they are equal to 25 plus minus 25 स्क्वायर खालामबा जोंनिया बेसेबां जायो लोगोफोर 625 माने 25 सानजाबा बेसेबां जायो 5 5 जा 60 5 5 जा बेसेबां 25 5 2 जा 10 10 जों 12 2 5 जा 10 2 2 जा 4 4 2 1 जों 5 so दा 6 5 2 5 बेसेबां मोनो 625 मोनो दा माइनास ए प्लास ए माइनास दा 4 जों 156 खौ जोङो मा खालामनांगौ 156 खौ 4 जों सानजाबनांगौ दा 4 6 जा बेसेबां 24 5 4 जा बेसेबां 5 4 जा 20 22 बिनिफ्राय 2 थांबाय 5 1 1 0 नि मा जाखो 1024 बाय माइनास 2 दा बिनि उनाव नेक्स्ट स्टेपा जों दा खालामलायनोसै बेखौ सिम्पल दा नै 1024 खौ जों माइनास खालामबा मा मोनगोन 1024 निफ्राय जों बेसेबां माइनास खालामनांगोन 625 दा 1024 निफ्राय 625 माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन लोगोफोर सिम्पली सरि निउ आंनिया एसे मिस्टेक जाबाय नै मा जागोन नै 1024 जाया जों मा जागोन नैबे 4 6 जा 24 4 5 जा 30 4 5 जा 20 20 जों आरो बिथिं 2 जों बेसेबां 22 4 1 जा 4 नैबे बेसेबां जागोन 624 लोगोफोर सरि हा बेनि कारणे नि माबानो जाबाय 624 जाबाय दा नै 6 माइनास 25 प्लास माइनास दा 625 निफ्राय 624 थांबा बेसेबां 1 बाय माइनास 2 इक्वल टु दा माइनास 25 प्लास माइनास नैखौ दा होमबा जों 1 खौ मा लिरनो हायो 1 स्क्वायर बाय माइनास 2 दा नैथिं लिरबा मा जागोन बियो माइनास 25 प्लास माइनास रुट ओभार 1 स्क्वायर माने 1 जाबाय नै सिङाव जाबाय 2 सो इक्वल टु दैट देयरफॉर x नि मानखौ खेबसे प्लास लानोसै 25 प्लस 1 बाय माइनास 2 लानोसै आरो खेबसे माइनास 25 माइनास 1 बाय माइनास 2 सो इक्वल टु माइनास 24 बाय माइनास 2 इनिफ्राय आरो मोनसेया माइनास 26 बाय नै मा जागोन माइनास 26 बाय माइनास 2 सो बिनिफ्राय नैबे माइनास माइनास कैंसिल बेबो माइनास माइनास कैंसिल बिनिफ्राय 24 खौ 2 जों दानबा 12 बिनिफ्राय 26 खौ माबादो 2 जों दानबा बेसेबां 13 सो दा एन्सार खौ मा मोनखो लोगोफोर दोङो मोनसे मोनबाय 12 आरो मोनसे मोनबाय मा मोनखो जोङो 13 सो दा x नि माना बेसेबां मोनखो 12 आरो 13 सो दा जोङो बिनि उनाव दा एन्सार खौ माबायदि लिरगोन दा x नि माना मोननै मोनबाय नालाय सो दा जागोन दे देयरफॉर जुदि सानखान्थियाव मोननाय नम्बर x इक्वल टू जुदि 12 जायोबा 12 देन इंराजियाव मोननाय नम्बर इक्वल टू मा जागोन 30 माइनास 12 माने 30 माइनास x मोनना x खौ जुदि 12 नै मोनसेखौ लाग्रोबा 12 लाबा नै मा जाखो 18 आरो एगेन माने आरो जुदि सानखान्थियाव मोननाय नम्बर x इक्वल टू जुदि 13 खौ लायो आं माखौ लाखो लोगोफोर नै मोनसे बारिखौ लाबाय आं माखौ लाखो एबार आङो 13 खौ लाबाय नै मोनसे 13 खौ लाबाय 13 जायो अब्ला इंराजियाव मोननाय नम्बर इक्वल टू मा जागोन 30 माइनास 13 इक्वल टू जागोन बेसे जागोन नैबे 17 सो दा एन्सारफोरखौ मा मोनखो
12 जुदि लायोबा इंराजि नम्बराव 12 मोनबा बे 18 मोनगोन इंराजियाव आरो जुदि सानखान्थि 13 मोनबा इंराजियाव बेसेबां मोनगोन 17 स' दा गोबाव खालामालासिनो 6 नाम्बारखौ खालामलायनोसै बुजि मोनाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय आरो बुजि मोनदोंबा मोनदों आरो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदि लोगोफोर जेसेबां हायो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामज्लाय फरायसाफोरनो जाहाथे गासैबो हेल्प जालायो आरोना स' दा 6 नाम्बार नायनोसै 6 नाम्बाराव दङ मोनसे आयतारि फोथारनि खना हांखोआ गुसुंसिन रुगुंनि 60 मिटार बांसिन जुदि गोलावसिन रुगुङा गुसुंसिन रुगुंनि 30 मिटार बांसिन जायोबा अब्ला फोथारनि फारनै रुगुंखौ दिहुन दा बेवहाय होदों नोंथांमोना आं सावगारिजों आखिनोसै हमना लाबाय नै सावगारि नै मा मोनसे आयत आं हमनिसै बिनि आयतनि गुवारखौ मा हमनिसै आङो x बाट जुदि आं नै गुवारखौ जुदि x हमोबा एकर्डिं टु कुइसन मा होदों खना हांखोआ गुसुंसिननिख्रुइ गुसुं माने नैबे नाय नैबे गुसुं नैबे मा गोलाव इखौ गोसो लाखि गुसुंखौ मा होनना बुंगोन जोङो गुवारखौ गुसुं होनगोन लावथायखौ गोलाव होनना बुंनाय जागोन स' दा नै गुसुंखौ आं मा हमखो x दा खना हांखोआ दै गुसुंसिन रुगुंनि साय 60 मिटार बांसिन होनदों होमबा खना हांखो माने मा बुजियो नै मोनसे नैखौ जों मा होनना बुङो खना हांखो स' दा नै गुसुंसिन रुगुंनि नैबे बेसेबां बांसिन 60 स' नैबे मा जागोन होनबा x प्लास 60 बेयो x प्लास 60 जाबाय स' बिनि उनाव आरो मोनसे कन्डिसन होदों जुदि गोलावसिन रुगुङा गुसुंसिन रुगुंनि साय 30 मिटार बांसिन आरो मा होनदों नै गोलावसिन रुगुङा नै गुसुंनि रुगुंनि साय बेसेबां बांसिन होनदों नैबे जाबाय 30 मिटार बांसिन स' नैबे जाबाय 30 स' दा जों माखौ दिहुननांगौ बिनि आयदायाव बिनि मा दिहुननांगोन दा फारनै रुगुंखौ दिहुन दा दिहुननांगौ जोङो गोलाव आरो गुसुं आं नैबे बुजायखाबाय दा नैबे मा जाखो एक्सआ मा जाखो गुवार नैबे मा जाखो गोलाव नैबे मा खना हांखो आं डाइरेक्ट डायग्रामखौनो बुजायना होखाबाय कुइसनखौ सल्युसन हमना लाबाय लेट आयतनि गुवार इक्वल टू मा जाखो x गुवार इक्वल टू बेसेबां जाखो x इउनिट बा x सेन्टिमिटार होनना बुंजां नोंथांमोना स' देयरफर आयतनि गोलाव इक्वल टू बेसे जागोन x प्लास 30 मानो जागोन मानोना गुसुंनिख्रुइ गोलावा बेसेबां सेन्टिमिटार गोलाव बेसेबां मिटार ना सेन्टिमिटार ना मिटार गोलाव होनदों सरि 30 मिटार स' देयरफर खना हांखो इक्वल टू मा जागोन x प्लास जागोन 60 स' दा नैबे x जाबा नैबे मा जागोन x दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय मोनसे जाबाय नैबायदि मोनसे आयत मोनसे हाखान्थिथाम सोमजिहोबाय नैबे x प्लास 60 नैबे x नैबे मा x प्लास 30 डिग्री आरो जों मिथिगौ जे आयतनि खनाफोरनि डिग्रिया बेसेबां जायो गासैबो खनाया 90 डिग्री थायो स' दा जों बेखौ पाइथाग'रासनि थियराम जों मिथिखागौ नोंथांमोना पाइथाग'रास थियराम मिथिला आङो नैबे मा मोनसे खनाथि आखान्थिथाम स' पाइथाग'रासनि फर्मुलाया जाबाय खनाथि आखान्थिथामखौ लायोबा पाइथाग'रासनि फर्मुलाया जाबाय जौथाय स्क्वायर प्लास हासा स्क्वायर इक्वल टू लाव आखान्थि स्क्वायर माने नै जौथायखौ नैखौ हमबा हासाया माबे जागोन नैबे लाव आखान्थिया माबे जागोन बे स' बेखौ जों इउज खालामगोन स' देयरफर पाइथाग'रास थार बुंथि बाहायना जों गोसोबा नैखौ हमनो हागोन a b c d नियाव लिरनो हागोन नै मोनसेखौ आं जास्ट ओरैनो बुजायदों नैनिफ्राय ला बाहायना a b c आखान्थिथाम a b c निफ्राय मा मोनो जोङो a b c आखान्थिथामनिफ्राय मा मोनगोन ab स्क्वायर प्लास bc स्क्वायर इक्वल टू ac स्क्वायर दा नै ab खौ जों मा लाखो ab खौ आं लाबाय जौथाय स्क्वायर नेया प्लास हासा स्क्वायर नैबे bc स्क्वायरा इक्वल टू लाव आखान्थि स्क्वायर माने ac स्क्वायर माने जोङो a b c खनाथिखौ लादों नेयानिफ्राय माने आखान्थिथामखौ लादों सरि स' दा ab नि माना बेसेबां ab नि माना जाबाय जोंनिया x ओनलि सिम्पल x स्क्वायर प्लास bc नि माना बेसेबां x प्लास 30 होल स्क्वायर आरो ac नि माना बेसेबां x प्लास 60 होल स्क्वायर दा सिम्पल खालामदो केलकुलेसन दा नैखौ सेफायदो दा बेखौ मा फर्मुला सेफायगोन
लोगोफोर निखिनाखौथ' नांला नोंथांखौ निखिनाखौ लिरखाना लाबाय जानांगौ आरो मोनसे फर्मुला दा बुजायनो दङ नैबे दा a plus b whole square नि फर्मुला मा लोगोफोर a plus b whole square equal to a square plus 2ab plus b square बेखौ गोसो लाखि जे a plus b whole square निया नैबे a आ जाबाय नैबे 3x दङ a नि जायगायाव आरो b नि जायगायाव 30 दङ बेयाव सिम्पल नै फर्मुला इउज खालामनोसै so a square plus 2 dot x dot 30 plus 30 square equal to नैखौबो खालामनोसै बे फर्मुलायाव a square plus 2 dot x plus 60 plus 60 square so implies that x square plus 2 3 जाबाय सान नैबे 60x plus नैबे 900 जागोन 30 into खालामबा 900 जागोन नैबे x square plus 16 2 जों बेसां 120x plus नैबे जाबाय 360 आरो मोनसे जाबाय 0 मानो होनबानाय 60 60 सा जाबाय सान 0 0 मोननै मोनबाय नैबे जाबाय 36 so दा नै x square जों मा जाखो सिम्पल कैंसिल so दा मा थागोन बा निउ थाबाय x square plus नैबे जाबाय 60x plus 900 नैसोर मोननैखौ बिथिं लाबदो लाबा मा जागोन minus 120x minus 3600 equal to मा जागोन जोंनिया 0 दा नैखौ जों कैलकुलेशन खालामनोसै गोजौ खालामना होनसै आं लोगोफोर मोनसेनिखौ so दा बेखौ मोनबाय बिनिफ्राय दा नायदो दा नाय x square implies that x square आन थाबाय निउ मानखौ 60x plus minus 120x 60 निफ्राय minus 120 थांबा बे जागोन minus 60x जागोन ओमफ्राय 900 3600 निफ्राय 900 माइनास खालामदो 3600 निफ्राय बेसेबां माइनास खालामनांगौ 900 0 निफ्राय 0 थांबा 0 0 निफ्राय 0 थांबा 0 60 निफ्राय 9 थांबा बेसेबां 7 पर नैबे जाबाय 2 दा नैखौ मानखौ माइनास जागोन ना प्लास जागोन लोगोफोर माइनास जागोन -2700 equal to 0 दा जोङो बेखौ दा एगेन खालामलायनोसै so दा दानिया खालामसै फै here दा कम्पेयार खालामबा मा जागोन here a equal to बेसां 1 b equal to -60 and c equal to -2700 so therefore x equal to जौगानि मावसुलु बाहायबा मा -b plus minus root over b square minus 4ac by 2a दा -b नि माना बेसां -b मा जागोन बेसां -60 जागोन b नि माना प्लस माइनास ओमफ्राय b स्क्वायर माने मा जागोन -60 होल स्क्वायर -4a नि माना जाबाय 1 आरो c नि माना जाबाय मा -2700 बाय मा जागोन जोंनिया 2a 2 into 1 दा जागा थोजाले लोगोफोर अगेन सानिफ्राय खोमोन लायनांसिगोन आङो नैखिना बिदि जाबाय स नोंथांमोना पस्ट खालामनानै नायबानो जाबाय स नैखौ खोमोन लायनोसै आङो so therefore equal to minus मा जागोन प्लस 60 जागोन बिनिफ्राय नै प्लस माइनास जाबाय बिनिफ्राय नै 60 60 मा जागोन जोंना 60 60 सानजाबा बेसे जागोन 60 63 600 ओमफ्राय माइनास मा जागोन बे प्लस बिनिफ्राय जों दा 2700 निफ्राय जों माखौ सानजाबगोन जोङो 4 खौ दा नै 0 0 4 सामजाब 8 28 थांबाय 2 8 9 10 मा मोनखो जोंना 10 मोनबाय 10800 दा जोङो बिदिं प्लास खालामदो बाय मा जागोन नै सिङाव जाबाय 2 so equal to नै सिङाव 2 नैबे 60 प्लस माइनास दिस मोननैखौ दाजाब बेसे जागोन 10800 दं 3600 होनबा 0 0 नैबे 4 नैबे 4 नैबे 1 मा मोनखो 14400 14400 होनबाय दा जोङो बे 14400 खौ जों बर्ग खालामनो ट्राय हायोबा खालामनो नांगौ जों मिन्थिगौ जानाय 120 जुदि सानजाबा मा जागोन 0 0 जाबाय निथिं 144 मोनबाय so दा 14400 खौ जों मा लिरनो हागोन 120 स्क्वायर so दा 60 प्लस माइनास 120 होल स्क्वायर बाय 2 नै 2 आ बेनिसो हा नैनिसो 2 इक्वल टू नैबे 60 प्लस माइनास नैबे 120 बाय 2 जाबाय so therefore x नि मानखौ मा मोनखो x नि मानखौ मोनसे प्लस लानोसै आङो 120 by 2 आरो मोनसे जाबाय माइनास 120 by 2 दा बिनि मानखौ आं नैथिं खालामना होनसै नैथिं इक्वल टू implies that x equal to बेसेबां मोनगोन नैबे 120 बिदि बेसेबां खालामबा 180 by 2 आरो नैबे मा जागोन -60 by 2 इक्वल टू नैबे मा जागोन 90 आरो मोनसे मा जागोन -30
स दा मोनसे मा मोनखो -30 आरो मोनसे 90 जों मिन्थिगौ मालाबाबो खनाफोरा नैसा डिग्री खनाफोरा सरि जानो हायो नैबे खना नङा नैनिया जोंनिया मा मोनखो x नि माना जोंनिया मा मोनखो नाय x नि माना जोंनिया मालाबाबो माइनास जानो हाया मानोना जोंनिया जानथाया मालाबाबो माइनासआव जानो हाया मानोना प्लास माइनास जाबा जोंनिया गैयानो जागोन थारसो जानाय बायदि जागोन स जोंनिया नै माइनासखौ जोङो लाथावा देयरफॉर हियर बेवहाय x does not equal to -30 माने x नि माना -30 जानो हाया स देयरफॉर x equal to बेसां 90 माने गुवारा मा मोनखो जोङो स देयरफॉर गुवार आयतनि गुवार इक्वल टू बेसां मोनखो 90 सेन्टिमिटार ना मिटार लोगोफोर मिटार सो होदों हा इयाव सरि मिटार आरो गोलावा जोंनिया मामोन गोलाव इक्वल टू x + 30 मोन ना होमबा मा जागोन 90 + 30 इक्वल टू 120 मिटार स दा लोगोफोर बे भिडियोनि गेजेरजों जों बे मोननै क्वेश्चनखौनो डिसकासन खालामनानै नोंथांमोननिफ्राय बिदि लानो सानबाय स आगोलाव थाबैनो आगोलनि भिडियो नोंथांमोनखौ फिन लोगो मोनगोन साननानै नोंथांमोननिफ्राय जोङो बे खिनाखौनो सावरायनानै भिडियो लानाय जाबाय स थांनायनि आगोलाव मोनसे बुंनो सानदों सानफ्रोमबो बेखौनो बुंबाय थायो जोङो जे नोंथांमोना जुदि जोंनि भिडियोफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला सानफ्रोमबो जोंखौ सापर्ट होबाय था आरो जोंनि भिडियोफोरखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामज्लाय आरो कमेन्ट हर मायाबा सोंनो दङबा स बेखिनाखौ मोननानै नोंथांमोननिफ्राय जोङो भिडियो लानाय जाबाय स गोजोन्थों लोगोफोर बाय बाय